खुलुमबाय लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। जायफोर बे भिडिअखौ नायदों नोंथांमोननो आं भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बुंनो सानोदि नैबे भिडिअनिफ्राय नोंथांमोना गोबां हेफाजाब मोनगोन। मानोना आं नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे बेवहाय फैबाय थानाय जा आसाम स्पेशल टेट फर बड' मिडियाम बेनि थाखाय आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। आरो बे भिडिअआव दिनै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों मेथ्स आयदानि सायाव सानखान्थि। दा जों बयबो मिथिगौ दा जायफोर साइन्स स्ट्रिमाव फरायनानै बिएससि बा बेबायदि पास खालामबाय दा बिथांमोननि थाखाय मेथ्सआ एसेबां गोरा नङा। नाथाय जायफोर आर्टस आयदायाव फरायनाय फरायसाफोर दङ बा आनजाद होगोन फैबाय थानाय टेटखौ दा बिथांमोना एसेबाबो गोरा मोननो हानाय बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअ स्पेसियेल जागोन। आरो जायफोर नायगिरि बिथांमोन दङ बिथांमोना जायखिजाया आनजादखौ क्लियार खालामनायनि सिगाङावनो सिलेबासनि बागै मोनथिना लाग्रोनाया मोजां। दा आङो दा जागायजेननाय भिडिअ हिसाबै बेवहाय मेथ्स आयदाखौनो सावरायनो नागिरदों। दा मेथ्सआव गासै बेसेबां मार्क्स फैयो नोंथांमोनाथ' सिलेबासखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। दा स्पेसियेल टेटआव मेथामेटिक्स बा सानखान्थि आयदायाव गासै 30 मार्क्स फैगोन। टटेल 30 मार्क्स फैगोन। दा बे सानखान्थि आयदायाव माखासे आरो फिसा फिसा साब टपिकफोर थायो। दा बे साब टपिकफोरनिनो आङो फार्स्ट टपिकखौ दिनै बे भिडिअआव सावरायग्रोनो नागिरदों। नाम्बार 1आव जोंना दङ अनजिमानि सायाव। अनजिमा, बे अनजिमानिफ्राय थामहिनबा बे जाबाय नाम्बारनिफ्राय गासै बेसेबां मार्क्स फैगोन? गासै बेवहाय 9 मार्क्स फैगोन। 9 मार्क्स। दा सरि दे बेयो नैबे नाम्बार, बे नाम्बारनिफ्राय गासै बेसेबां मार्क्स फैगोन? बे जाहैबाय 9 मार्क्स फैगोन। दा बांद्राय गोरा कुइसन फैया। दा नोंथांमोना जायफोर एलपि बा इउपिनि थाखाय आनजादखौ होगोन फैबाय थानाय स्पेसियेल आनजादखौ होगोन बिथांमोननिफ्राय नैबे एसेबाबो हेल्प जाहैगोन होननानै आं सानो। बेनि थाखायनो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा अनजिमा होननाय लोगो लोगो अनजिमाफोरनि माखासे आङो सिनायथिखौ होग्रोनो लुबैदों। माखासे एमसिकिउफोरखौबो जोङो सावरायगोन। दा अनजिमाखौ सावरायनायनि सिगाङाव नोंथांमोना मोनथिखागौ जानांगौ सानजिमा बा डिजिट होनना बुंनाय जादों। आङो बर'जोंबो बुंगोन आरो नोंथांमोना बेनि बर'नि ओंथिखौ बुजायना होनाय जागोन। सानजिमा, नैबे डिजिटखौ जों मा बुंनाय जायो? सानजिमा बुंनाय जादों। सानजिमा। दा जोङो बयबो मिथिगौ सानजिमाया जाहैबाय गासैबो जानो हायो। दा बे सानजिमाफोरा लाथिख'निफ्राय जागायनो हायो। लाथिख', 1, 2, 3 गासैबो जोबनो गैयि बेफोर गासैबो सानजिमायानो जायो। ओमफ्राय दा बिनिनो जोङो फार्स्ट डिजिट, दा फार्स्ट डिजिट थामहिनबा सेथि सानजिमा। जोङो सेथि सानजिमाफोरा मा मा गोग्लैगोन? जोङो सेथि सानजिमाफोरा जागायगोन नैबे आं लिरनायानो जायो आरो नैबे 0, 1, 2 बेबायदि आप टु 9 सिमहालागै बे जाबाय सेथि सानजिमा। बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय सेकेन्ड डिजिट। दा सेकेन्ड डिजिटआव जोङो नैथि सानजिमा जोङो बेखौ बुंनो हायो। नैथि सानजिमाया बेसेबांनिफ्राय स्टार्ट जागोन? नैथि सानजिमा थानाय अनजिमाफोरा जाहैबाय नैबे 10निफ्राय जागायगोन। 10, 11 बेबायदि थाङै थाङै आप टु 99 बे जाहैबाय सेकेन्ड डिजिट। बेखौ होनना बुंदों। बिदिनो आरो फैलायगोन थार्ड डिजिट फैलायबाय। थार्ड डिजिट होनाय लोगो लोगो नैबे थामथि सानजिमा जाहैलायबाय। थामथि सानजिमाया बोरै जालायगोन? दा बे 100निफ्राय जागायगोन। 100निफ्राय जागायनानै मायाव जोबगोन? बे जाहैबाय 9 सिमहालागै जोबगोन। दा बेफोरखौ नोंथांमोना डिजिटआव नैबे डिजिटनि ओंथिया बे। दा बेवहाय माबायदि कुइसन फैनो हायो? नैफोरबायदि फैनो हायो। दा कुइसना जाहैबाय नैबे सेथि सानजिमा गोनां बयनिख्रुइ दुइसिन अनजिमाया मा? अब्ला नोंथांमोना नैबे 0खौ लिरनांगोन। सेथि सानजिमा गोनां। सेथि सानजिमाया 0निफ्राय 9सिमहालागै जागायो। नैबे 9सिमहालागै। दा बिनिनो नैबे 0 जाबाय सेथि सानजिमानि बयनिख्रुइ दुइसिन बे सानजिमा जाहैबाय आरो सेथि नैबे फार्स्ट डिजिटनि। बेनिफ्राय आरो नैथि माने नैयाव फैलायबाय नेक्स्टआव जुदि लार्जेस्ट फार्स्ट डिजिट नाम्बार जुदि सोंबा बेखौ लिरनांगोन नोंथांमोना। कुइसन पेपार इंलिसबो थागोन बर'बो थागोन। दा बेखायनो गिनांगौ गैया। माब्लाबा जुदि बर' मिडियामनि कुइसनखौ बुजिस्लाबनो हायाखैबा इंलिस मिडियामखौबो नायनानै नोंथांमोना एन्सारखौ लिरनो हागोन। सेकेन्ड डिजिटनि बयनिख्रुइ फिसासिन अनजिमाया मा? नैबे 10 आरो लार्जेस्ट डिजिट सेकेन्ड नाम्बारा मा जायो? 99 जायो। बेनिफ्राय बयनिख्रुइ फिसासिन थार्ड डिजिट नाम्बारा जाहैबाय 100। बेनिफ्राय आरो जा लार्जेस्ट थार्ड डिजिट नाम्बारा जाहैबाय 999। बेबायदिनो जोङो लिरलांबाय थानाय फोर डिजिटबाथाय मा जालायगोन बियो? 4 डिजिट। ब्रैथि सानजिमाबाथाय बेयो बेसेबांनिफ्राय जागायगोन? बे 1000निफ्राय जागायगोन। 1000निफ्राय जागायनानै बेयो मासिमहालागै जोबथाहैगोन 999। नैबे 1000 जाबाय 4 डिजिट थानाय फिसासिन नाम्बार, स्मलेस्ट 4 डिजिट नाम्बार। बेनिफ्राय 999 जाहैबाय मोनब्रै 9 जाहैबाय लार्जेस्ट 4 डिजिट नाम्बार। बे थांबाय डिजिटनि सायाव। बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय जोङो नायनोसै दा नाम्बार 2 जोङो मिथिंगा अनजिमा। दा मिथिंगा अनजिमा मानेथ' बयबो मिथिगौ मिथिंगा अनजिमा।
दा मिथिंगा अनजिमाखौ जोङो नेचारेल नाम्बार बुंनाय जादों नेचारेल नाम्बार दा नेचारेल नाम्बारा बेसेबांनिफ्राय जागायगोन बेयो नेचारेल नाम्बारा 1 निफ्राय जागायो 1 2 3 4 बा बेबायदि जोबनो गैसिमहालागै थांबाय थागोन बयनिख्रुइ फिसासिन मिथिंगा अनजिमा जुदि सोङोबा नैबे 1 खौ होनो नांगोन नोंथांमोना आरो बयनिख्रुइ फिसासिन नैथि सानजेमा गोनां मिथिंगा अनजिमाया मा होनना बुंबाथाय नोंथांमोना मा लिरनांगोन आं सोंनाया मा बयनिख्रुइ फिसासिन नैथि सानजेमा गोनां मिथिंगा अनजिमा होननाय लोगो लोगो 10 खौ लिरनांगोन नोंथांमोना आरो आं सोंलाबाय हमना ला बयनिख्रुइ देरसिन नैथि सानजेमा गोनां मिथिंगा अनजिमाया मा बे जाबाय 99 दा बेबायदि मोजाङै बुजिनो हाब्लानो मेथ्सखौ नोंथांमोना गोरलैयै लिरनो हागोन बांद्राय गोरा मेथ्स फैया बेनिफ्राय नेक्स्टआव फैलायबाय 3 नाम्बार दा आबुं अनजिमा बुंनाय जादों बेखौ आबुं अनजिमा दा आबुं अनजिमाया बेसेबांनिफ्राय स्टार्ट जायो इंराजियाव बेखौ बुंनाय जायो होल नाम्बार बे जाबाय होल नाम्बार आबुं अनजिमाया जाबाय 0 निफ्राय 0 1 2 3 बेबायदि बेबो जालांबाय बिनि जागायनाया मा नैबे 0 बा बे मिथिंगा अनजिमा आरो आबुं अनजिमानिफ्राय ओरैबायदि कुइसन फैनो हायो जे लाथिख'आ मिथिंगा अनजिमा जानो हायो ना हाया दा गाहायनि बबे आबुं अनजिमाया मिथिंगा अनजिमा नङा अब्ला अपसनाव जुदि नैबे लाथिख'खौ नुयो अब्ला नोंथांमोना लाथिख'खौ लिरनो नांगोन बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय अनजिमानि सायाव नाम्बार 4 आव जाबाय जरा अनजिमा दा जरा अनजिमाया जाबाय इभेन नाम्बार बेखौ जों बुंनाय जायो इभेन नाम्बारखौथ' बयबो मिथिगौ जरा बेबायदि जाय माने नैजों रानजायो जेबो आद्रा थाया नैजों ग्रोब रानजानाय बेफोरनो जरा अनजिमा दा बेफोर जरा अनजिमाफोरा मा जागोन दा नैबे 2 बेनिफ्राय 4 जानो हायो बेनिफ्राय मा जानो हायो 6 जानो हायो बेफोर गासैबो नैजों रानजानाय अनजिमाफोर दा बेखायनो बेफोरखौ जरा बुंनाय जादों आरो बेफोरनि जोङो आद्रा मोना रानखोन्दा मोना जों दा नैबे 8 बेबो जोबनो गैयै थांबाय थागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय बेजरा अनजिमा दा बेजरा अनजिमा जोङो बोरै सिनायनो हागोन जेब्ला जों अनजिमा मोनसेखौ जेब्ला जोङो 2 जों रानो हमना ला जोङो नैयाव आं मोनसे फिसा बिदिन्थि जोङो लानोसै हमना ला नैबे 9 जरा ना बेजरा दा बेखौ नोङो मिथिनो थाखाय नोङो मा खालामनांगोन नैबे जोङो 2 जों रान 2 3 4 8 बेनिफ्राय मा थाखो आद्रा से थाबाय बेफोरबायदि जुदि आद्रा थायो अब्ला बेखौ जोङो बुंनाय जायो बेजरा अनजिमा होनना बुंनाय जागोन दा बेजरा अनजिमाफोरा जोंना 3 निफ्राय जागायगोन 3 बेनिफ्राय 5 बेनिफ्राय 7 बेनिफ्राय फैलायबाय 9 10 बेबायदि जोबनो गैसिमहालागै बेबो थांबाय थागोन ओमफ्राय नेक्स्ट इम्परटेन्ट मोनसे अनजिमा बे जाहैबाय रग' अनजिमा दङ रग' अनजिमा बा रग' अनजिमाया बेसेबांनिफ्राय स्टार्ट जायो दा बेवहाय आं मोनसे अनजिमायारि हांखो बेवहाय आखिनो नागिरदों दा नैबे जोंना 0 जाहैबाय नैथिं जोङो पजिटिभ भेलु जोङो मोनगोन नैथिं जाबाय पजिटिभ भेलुखौ जोङो मोनगोन नैथिं जेसेबां फैयो जोङो नेगेटिभ दानख'थायारि बेबायदि मोनगोन नैथिं 1 2 3 नैबे 4 नैथिं जोङो -1 -2 -3 -4 नैथिं आङो दाजाब लिरनो हायो बेयाव दाजाब लिरनोबो हायो दा नैबे जा नोंथांमोना नुनो मोनदों नैबे बे साइडथिं मा बुजायगोन बेयो दाजाबथाय रग' अनजिमा बुंगोन बेखौ रग' अनजिमा दाजाबथाय रग' अनजिमा माने पजिटिभ इन्टिजार नाम्बार होनना बुंगोन आरो जों जुदि इंराजियाव लिरोबा पजिटिभ इन्टिजार नाम्बार ओमफ्राय 2 खिना फैलायबाय आरो जोंनिया मा फैलायगोन बेयो दानख'थाय लाथिख'नि आगसि फारसेना गासैबो मा जायो दानख'थाय रग' अनजिमा जाहैबाय बेयो दानख'थाय रग' अनजिमा ओमफ्राय बेखौ जोङो नेगेटिभ इन्टिजार नाम्बार जोङो बुंनो हायो दा बेखौ फरायसा बिथांमोना बा जायफोर आनजाद होगोन बिथांमोना बेखौ मिथिनो गोनांथार ओमफ्राय नैबे लाथिख'आ दाजाबथायबो रग' अनजिमा नङा दानख'थायबो रग' अनजिमा नङा दा बेबायदि मालाबा कुइसन फैयो ओरैबायदि मोनसे सानजेमा लिर जाय माने दानख'थाय रग' अनजिमाबो गोग्लैया बा नैबे दाजाबथाय रग' अनजिमाबो गोग्लैया अब्लाना माखौ लिरनांगोन नोंथांमोना 0खौ लिरनांगोन दा भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासे मोजाङै नायलां आरो जायफोर स्पेसियेल टेटनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों बिथांमोननो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागोन नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला बे साननैसो जोङो कन्टिनिउ बेबायदि स्पेसियेल भिडिअनि माखासे इम्परटेन्ट भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम माबाफोर उसुबिदा दङब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय नेक्स्टआव फैबाय दा बेखिनियानो दा बेनि सायाव आङो मोननैसो कुइसन लाना फैगोन अनजिमानिथ' थांबाय बेनिफ्राय आरो मोननैसो नैयाव सिनफोरनि सानजाबनाय दङ सिनफोरनि सानजाबनायाबो इम्परटेन्ट दा सिनफोरनि सानजाबनाय हिसाबै दा जोङो नैयाव मोनसे 7 नाम्बार पइन्ट हिसाबै लिरनि जोङो सिनफोरनि सानजाबनाय सिनफोरनि सानजाबनायाव नोंथांमोना बेखौ मोनखादों थेवबो आं बुंफिननानै होनोसै जे नैबे जेब्ला दानख' सानजाब दानख' जायो दानख' सानजाब दानख'
दा बिदिन्थि दानख' सानजाब दानख' मा जागोन नैथिं जोङो दाजाब अनजिमा मोनगोन। हमना ला मोनसे बिदिन्थि लाबाय जोङो -1 सानजाब जोङो -2 रिजाल्टआ मा जागोन नैबे माइनास माइनास सानजाबा जोंना प्लास मोनो प्लासखौ जों लिरा आरो नैबे अनजिमाखौबो जों सानजाबनो मोननै दानख'थाय रग अनजिमा दङ 2जों 1जों सानजाबबा 2 मोनगोन। अब्ला बेबायदि दानख'जों दानख' सानजाबबा दाजाब जायो रिजाल्टआ दाजाबनायाव दाजाब लिराबाबो जायो डाइरेक्ट अनजिमाजों बेनिफ्राय लास्टआव सानजाबना हो। बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय जेब्ला जोंनि रग अनजिमानि सिगाङाव बेबायदि मोननैबो दाजाबसिन थायो दाजाबसिनखौ जोङो लिरनाय जाया अनजिमानि सिगाङाव थेवबो बेयाव सिनफोरनि सानजाबनाय हिसाबै बेखौ दिन्थिनो गोनां जायो दाजाब सानजाब दाजाब मा जागोन रिजाल्टआ दाजाबखौनो मोनगोन। हमना ला एग्जाम्पल जुदि लायोबा नैबे सेनि सिगाङाव दाजाब थायो नैनि सिगाङाव दाजाब थायो रिजाल्टखौ जोङो मा मोनगोन दाजाबथायखौनो मोनगोन जोङो। ओमफ्राय हमना ला नेक्स्ट जोङो लालायबाय हमना ला मोनसे रग अनजिमानि सिगाङाव दानख' दङ गुबुन मोनसे रग अनजिमानि सिगाङाव दाजाब दङ अब्ला दानख' आरो दाजाब सानजाबा मा मोनगोन बेयो दानख'थाय जागोन। फिसा मोनसे बिदिन्थि लानोसै नैबे जोङो दा गुबुन मोनसे बिदिन्थि नैबे पेटार्नाव लागोन जोङो -1 हमना लाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्टआव जोङो लाबाय हमना ला नैबे पजिटिभ भेलु बा नैयाव सिना माइनास नैबे मा दङ प्लास माइनासजों प्लासजों सानजाबा मा मोनगोन माइनास 2 जों 1 जों सानजाबा मा मोनलायगोन 2 बा बे रोखोमै जों खालामलांनो हायो। ओमफ्राय हमना ला मालाबा जोंनिया सेथि रग अनजिमाया दाजाबथाय थायो मालाबा जों उननि रग अनजिमाया दानख'थाय थायो बिनि रिजाल्टआ मा जागोन प्लास जागोन। बा हमना ला मोनसे बिदिन्थि लालायबाय जोङो से बेनिफ्राय उननि जा रग अनजिमा बेयो नेगेटिभ दङ दानख'थाय रग अनजिमा नैबे प्लासजों माइनासजों मा जालायगोन प्लास प्लासखौ जों लिरलायला सेजों नैजों दा सानजाबनो होबा मा जागोन 2 होमबा बेबायदि जोङो बुजिनाय जोबोर गोरलै। दा नैबे जुदि सिनफोरा जुदि माइनास आरो बेलेग बेलेग जायो सिनफोरनि सानजाबगासै अब्लाना मा जागोन माइनासखौनो जों मोनगोन दाजाबजों दानख'जों सिनफोरा गुबुन गुबुन जायोबाबो जोङो बेखौ मा मोनगोन सरि आंना गोबां गोरोन्थि जादों आं बेखौ दासो हमनो हादों। दा नैबे प्लास जाया बेयो मा जागोन माइनास जागोन दे नैबे माइनास नैबे प्लासजों माइनास नैबे माइनाससो जायो नोंथांमोना बेखौ कारेक्सन खालामना ला बे माइनास जायो सिनफोरा जेब्ला नैबे माइनासजों प्लासजों सिनफोरा गुबुन गुबुन जायोबाथाय माइनास बेनिफ्राय नैबे दाजाब सानजाब दानख' मा जागोन दानख' सिनफोरा जुदि एखे एखे जायो अब्लाना प्लास नैबे दाजाबजों दाजाब सानजाबाबो प्लास दा बे क्लियार जाबाय जानांगौ नैबे प्लास जाया आङो दहाय बे लिरफ्लांनाय जादों बेखौ मोजाङै नायसननाय जायासै दा बेखौ बुजिखाबाय जानांगौ सिनफोरनि सानजाबनाय। बेनिफ्राय दा आङो फिसा फिसा दा MCQ नोंथांमोननो होनो नागिरदों दायो दा MCQ फार्स्ट MCQ दा बे जा जोंनि बे नाम्बारनि सायाव दा इम्पर्टेन्ट MCQ जोङो फैबाय थानाय आनजादफोराव बेफोरनो हेल्प होगोन गोनांथार MCQ दा जोङो नायनोसै आरो दा आङो नोंथांमोननो लिरनानैसो बुजायना होनाय जासिगोन जिहेथु आङो माखासे नट्सफोरखौ प्रिपेयार खालामनो हायाखै बेखायनो आङो लिरनानैनो बुजायगोन सानबाय। नाम्बार 1 नाम्बार 1 आव हमना ला नैबायदि मोनसे कुइसन दङ हमना ला फिसा फिसा कुइसननिफ्राय जोङो जागायनोसै -2 आरो बेनिफ्राय हमना ला नैयाव 2 नि गेजेराव ओरै दङ 2 नि गेजेराव थानाय रग अनजिमाया जादों रग अनजिमाया जादों ओरै होबाय आरो दा MCQफोरा जाहैबाय नैयाव हमना ला नैयाव A नाम्बाराव दङ 0 B नाम्बाराव दङ हमना ला 1 C नाम्बाराव दङ हमना ला -1 D नाम्बाराव मोनसेबो नङा ओरै थाबाय आरो नैबे MCQआ मोनसेबो नङा ओरै थाबाय। दा एन्सारा माबे जागोन दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनो हायो एन्सारा मा जायो। दा बेनि एन्सारखौ नाय बेनि एन्सारा मा जायो दा नोंथांमोननोथ' आं दहाय दिन्थिखांबाय मोनसे हांखो आखिनानै ओरै अनजिमायारि हांखो नैयाव जाबाय 0 नैथिं मा थागोन 1 नैयाव थागोन 2 नैथिं जाबाय जोंना -1 नैबे -2 बयनिख्रुइ गेजेराव दै नैबे दा -2 नैबे जाबाय -2 आरो नैबे 2 बेनि गेजेराव थानायखौ नायदो नैथिं नैबे जाहैबाय गेजेराव थानाय जाहैबाय जोंना नैबे -2 आरो 2 नि गेजेराव थानाय रग अनजिमाखौ सोंदों बा रग अनजिमाया मा जागोन 0 नैबे होमबा बे जाहैबाय जोंना माबे जासिगोन दा अपसन ए आ जागोन 0 जासिगोन। बेबायदि जोङो बुजिनानै गेबेंफिननायखौ जोङो सायख'नो हायो। ओमफ्राय जोङो दा नेक्स्ट मोनसे बेलेग सोंथि नोंथांमोननो आङो लिरनानै होनोसै दा नेक्स्टआव दा बे जाहैबाय नेक्स्टआव नैफोरबायदि मोनसे फिसा कुइसन दङ हमना ला नैयाव -1 सानजाब बेनिफ्राय मा दङ नैयाव -5 सानजाब नैथिं जाबाय -4 सानजाब बिथिं दङ हमना ला -6 बिनि सानजाब गासैया बेसेबां जागोन बिनि सानजाब गासैया मा जागोन आङो सेन्टेन्सफोरखौ लिरबाय थायाखै सानजाब गासैया मा जागोन। दा अपसन ए आव दङ हमना ला नैबे -120 बेनिफ्राय बि आव दङ हमना ला बियाव दङ जोंना बेसेबां दङ नैबे -29 सि आव दङ हमना ला 120 आरो अपसन डि आव दङ हमना ला -16 दङ। दा गेबेंफिननाया माबे जागोन दा रग अनजिमानि जोङो बेवहाय जोङो सानजाबनाय बे माबाफोरखौ सिनफोरखौथ' आं दिन्थिखाबाय नोंथांमोननो दा गिबियावनो नैबे अनजिमाफोरखौ सानजा नोंथांमोना
दा अनजिमाफोरखौ सानजाबदो आरो नोंथांमोना दा अनजिमाफोरखौनियाव -6 -4 -5 बेबायदि -1 दङ दा जोङो सानजाबबा माबायदि जोङो आनजादावथ' नोंथांमोननो बहुत खम सम होयो थामहिनबा आराय घन्टा जागोन आनजाद समा दा बेनि गेजेराव नोंथांमोना बेखौ लिरफुंनो हानांगोन आरो गासैखौबो नोंथांमोना लिरब्लानो जाबाय जिहेतु बेवहाय नेगेटिभ मार्किं गैया बेखायनो जायखिजाया जानायाथ' जाखाबाय आरो हायैफोरखौबो लास्टआव लिरजोबनानै फै दा बेनिफ्राय नैबे अनजिमाफोरखौ सानजाब 1 जों 5 जों सानजाबा मा जायो 5 जों 4 जों सानजाबा मा जायो 20 जाहैबाय 20 जों 6 जों सानजाबा बेसेबां जागोन नैबे 6 सानजाब लाथिख' 6 सानजाब 2 बेसेबां जाहैबाय 12 होमबा जोंना एन्सारा माने 120 आनो जाखागोन दा होमबा जोङो दा नैबेखौ साननो नांला नैबे जा बि आरो डि बेखौ जोङो बेबायदि दानबाय जों 120 जासिगोन आरो एन्सारा दा 120 नि गेजेराव दा माइनास जागोन ना प्लास जागोन दा बे मोनसे खोथा जालायबाय दा जोङो दानिया दानख'थायखौ सानना नायनाय माइनासजों दा मा जायो प्लास बेनिफ्राय प्लासजों माइनासजों आरो नैबे माइनास मोनलायबाय माइनासजों माइनास आरो मा मोनगोन जोङो प्लास मोनगोन बेबायदि जोङो होमबा अपसनखौ एन्सारखौ गेबेंफिननायखौ जोङो होनो हासिगोन दाजा 120 नैबे अपसन सिया जासिगोन दायो ओमफ्राय मा खालामनो हायो नोंथांमोना नैबे दानख'थायसिना खैथा दं बेखौ साननानैबो जोङो प्लास माइनासखौ डिसिसन लानो हायो दा नैबे दानख'थाया जोंना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दानख'थाया बेसेबां जोंना 4 माने जोंना दानख'थाय सिना बेसेबां दङ जरा जुदि जरा थायोबा बे अलवेज मा जागोन बेनि रिजाल्टआ अलवेज जोङो पजिटिभ मोनगोन जुदि बे जरा थायो सिनफोरा जुदि बे जरा थायो दानख'थायनि बेलायाव सिनफोरा जुदि बे जरा थायो अब्ला बे अलवेज मा जागोन माइनास जाहैगोन आरो मा बेखौबो बुजिखाबाय जानांगौ नोंथांमोना बेनिफ्राय आरो नेक्स्ट मोनसे कुइसन आङो होबावनो नागिरबाय दा बेखौ गुबुन मोनसे कुइसनखौ नोंथांमोना नायदो दा बे जाहैबाय 3 नाम्बार कुइसनखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो होनो नागिरदों नैयाव कुइसना नैबायदि -6 निफ्राय देरसिन रग' अनजिमाया मा बेबायदि दङ आरो बा देरसिन रग' अनजिमाया ओरै थाबाय अपसन ए आव थागोन हमना ला नैयाव जाबाय -7 अपसन बि आव थागोन हमना ला -8 अपसन सि आव थागोन हमना ला नैयाव 1 होबाय अपसन डि आव थागोन हमना ला नैबे जाबाय 0 जाहैबाय दा बबेखौ होगोन नोंथांमोना एन्सारा बबे जागोन दा जोङो नाय नैयाव नोंसोर साजायना बाहायो नैयाव दा जोङो सलुसनखौ मा जागोन दा सलुसनखौ नायनोसै दा नैयाव सलुसना मा जागोन माबायदि जागोन नाय दा जोङो नाम्बार लाइनखौ बोरै खालामनो हायो नैयाव जोंना 0 नैथिं थाबाय 1 नैथिं जोंना -1 थागोन -2 थागोन -3 थागोन -4 थागोन बिथिं -6 थागोन बेनिफ्राय बिथिंजे मान थाङो नेगेटिभ जोङो मोनबाय थागोन आरो जोङो आगदाथिं थाङोबा जोङो पजिटिभ भेलुखौ मोननाय जायो आगसिथिं फैबाथाय जोङो नेगेटिभ भेलुखौ मोननाय जायो ओमफ्राय बे जाबाय आगदाथिं जोङो देरसिन अनजिमाफोरखौ मोननाय जायो आरो आगसिथिं फैबा जोङो बयनिख्रुइ दुइसिन अनजिमाफोरखौ मोननाय जायो जेसेबां आगसिथिं फैगोन दुइसिन अनजिमा जागोन आरो आगदाथिं जेसेबांनो थांगोन बे जाबाय देरसिन अनजिमा जागोन दा बेखौ नोजोर होनानै जोङो दा बेवहाय जा 1 दङ 1आ बयनिख्रुइ देरसिन जागोन मानोना बेयो आगदा फारसे दङ आरो -6आ आगसि फारसे दङ -6आ जाबाय फिसासिन जायो दा बेखायनो एन्सारखौथ' नोंथांमोना होनो हाखाबाय जानांगौ माबे एन्सारा जागोन दा अपसन सिया जासिगोन दा बेबायदि जोङो मोजाङै बुजिनानै लिरनो हायोब्ला गेबेंफिननायखौ जोङो होनो हायो दाना नेक्स्ट कुइसना फैलायबाय कुइसन नाम्बार 4 दा बेवहाय नोंथांमोना मोननै रग' अनजिमानि सानजाब गासैया बेबायदि अनजिमानि सानजाब गासैया मोननै रग' अनजिमानि सानजाब गासैया जेब्लाबो मा जागोन दा जेब्लाबो नाम्बार ए आव दङ दा नाम्बार ए आव दङ मोनसे मा दङ रग' अनजिमा नाम्बार बि आव दङ आबुं अनजिमा बेनिफ्राय नाम्बार सि आव दङ हमना ला बेखौ रानजोबथाय अनजिमा आं रानजोबथाय अनजिमानि सायाव नोंथांमोननो बुजायनाय जायासै दा आं थेवबो बुंना होगोन बेखौ रानजोबथाय अनजिमा माने मा रानजोबथाय अनजिमा बेनिफ्राय अपसन डि आव दङ जरा अनजिमा दा बेबायदि दङ दा बबे जागोन दा कारेक्ट एन्सारा माबे जागोन दा कारेक्ट एन्सारा नाय दा मोननै रग' अनजिमा माने दाजाबथायबो जानो हायो दानख'थायबो जानो हायो दा जोङो एग्जाम्पल जुदि लायोबा हमना ला मोनसे रग' अनजिमाखौ जोङो -1 हमबाय बिसोरनि सानजाब गासै होनदों आं डाइरेक्ट सानजाब लिरखाबाय
गुबुन मोनसे अनजिमाखौ हमना ला 2 लाबाय दा मोनसे दानख'थाय रग' अनजिमा गुबुन मोनसे दाजाबथाय रग' अनजिमाखौ लाबाय बे मोननैखौ सानजाबा मा जागोन माइनासजों नैबे प्लास थायो सिगाङाव माइनासजों प्लासजों माइनास 1 जों 2 जों सानजाबा 2 थामहिनबा जों मा मोननो हादों बे मोनसे दानख'थाय रग' अनजिमाखौनो जों मोननाय जादों दा गुबुन मोनसे 1 सानजाब 2 सानजाबा जोङो मा मोनगोन 2 मोनगोन बा हमना ला 1 सानजाब माइनास 3 जोङो मा मोनगोन बेखौबो माइनास 3 मोनगोन होमबा मोननै रग' अनजिमा बा दाजाबथायानो जा दानख'थायानो जा बा मालाबा दाजाबथाय जानो हागौ मालाबा हमना ला 1 नैयाव हमना ला मालाबा हमना ला मा जायो जोंनिया नैबे माइनास 1 बा सानजा माइनास 1 बेबायदि जानो हायो अब्लाना मोननैबो जुदि दानख'थाय रग' अनजिमा जायोबा जोंना दाजाब मोनबाय दाजाबखौ जों लिरनाय जाया अब्ला बेबायदि मा जानो हायो बिदिन्थिफोरखौ जोङो आं बुजायबाय दा जोङो जेसेबांनियाव रिजाल्ट मोनदों गासैबो मा जायो रग' अनजिमायानो जायो दाजाबथायबो मोननो हायो दानख'थायबो मोननो हायो अब्ला बेखायनो बेनि जा मेन गोरोबथावना एन्सार बे मा जागोन अप्शन ए जोङो मोननै रग' अनजिमानि सानजाब गासैखौ जोङो मा मोननो हायो जेब्लाबो रग' अनजिमाखौनो जोङो मोननो हायो अप्शन एखौ नोंथांमोना होननांगोन दा रानजोबथाय अनजिमाया मा आं बेखौ एसे बुंनानै होनाय जादों जाय पि बाय किउ जाय अनजिमाखौ जोङो पि बाय किउ महराव लिरनो हायो बेखौनो मा बुंगोन रानजोबथाय अनजिमा थामहिनबा नैफोरो 1/2 बेबो मोनसे रानजोबथाय अनजिमा जाहैबाय आरो जोबथायनाय बेबायदि जाहैनांगोन बेनिफ्राय हमना ला नैफोरबायदि जायो हमना ला नैबे 3 आ रानजोबथाय अनजिमा जानो हायो मानोना बेनि सिङाव ओरै 1बो थानो हायो बेनिफ्राय आरो रानजोबथाय अनजिमाया नैबायदिबो जानो हायो दशमिकफोरनि बेलायाव 1.21 बेबायदि माने एखे नाम्बारानो थांबाय थारो जोबनो गैयै सिमहालागै बेफोरबो मा जानो हायो रानजोबथाय अनजिमायावनो गोग्लैनो हायो बा बे जाहैबाय दा बेखिनिखौनो नैबे जा जोङो अनजिमानि सायाव फार्स्ट बेखौ नोंथांमोननो भिडिअ होनाय जाबाय नैबे जा जों सावरायबाय बेनिफ्राय दा उननि जोङो भिडिअ बिदिनो गुबुन मोनसे टपिकखौ लानानै जोङो भिडिअ सावरायगोन बेनिफ्राय उननि टपिकआव जोङो सावरायनो नागिरदों उननि टपिकनि जा भिडिअ बे भिडिअआ जाहैगोन नोंथांमोननि बे डिभिजिबिलिटि टेस्ट थामहिनबा जोङो बेवहाय माखासे नाम्बारफोर होनाय थागोन बे नाम्बारफोरा जाबाय जोङो बे टेस्ट अफ डिभिजिबिलिटि थामहिनबा जोङो बेखौ जोङो सावरायगोन उननि मोनसे भिडिअ दा जायफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ नायदों बिथांमोना गुबुन जायफोर टेटनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों बिथांमोननो शेयार खालामना होनो हायो आरो आङो गिबियावनो रुल्सफोरखौ बुजायग्रोनाय जादों रुल्सनि उनावसो एमसिकिउखौ लाबोनाय जादों मानोना नोङो जायखिजाया एमसिकिउखौ सल्भ खालामनायनि सिगाङाव फार्स्टआवनो रुलखौ मिथिनांगोन दा रुलखौ मिथियाबा एमसिकिउखौ डाइरेक्ट जोङो सल्भ खालामनो गोरोन्थि जायो माब्लाबा बेनिखायनो आं गिबियावनो एसे रुलखौ लानायनि उनाव नोंथांमोननो मोनब्रै एमसिकिउखौ आङो दिनै डिसकास खालामबाय बेबायदिनो फैबाय थानाय समाव बेबायदिनो माखासे एमसिकिउजों लोगोसे बेबायदि रुल्सफोरखौ जोङो सावरायनाय जागोन आरो गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ